जायनि थाखाय दिनै जोंहा रन्जन दैमारिनि केसनिफ्राय लाना एनडिएफनि केस लाना बेसे फिदिं जादों जों नुगासिनो दङ। जि बुस्थुआ बोसोरनै बोसोरथाम जानांगौमोन नै बेखौ ओरैनो बोसोरथाम लेप्स खालामो जोङो दिनै जाय बिथांमोना नांथाबगासिनो दङ दिनै मानगोनां रन्जन दैमारि सारखौ बर'नो बिथांमोनखौबो जोङो बिथांमोनजोंबो सम रायलायो बिथांमोनाबो बेखौनो बुंहरो जे जोंहा दिनै माखासे एडभकेटनि थाखाय बे प्रब्लेमनि थाखाय जों दिनै बिदि डिले जालांनो थिग नंगौ बाथ्राया सैथो जोंहा जोंनि जाथिनि थै थानायमोनबाथ' एसेबाबो जोंहा अननायनि हेल्प अर्थात जोङो नट मेबि फाइनान्सियेलि बाट एडभाइसखौ जोङो मोजां मोननो हागौमोन खिन्थु दिनै जों बै लेभेलसिम सहैनो हायैनि थाखाय दिनै जोङो नैबे गाहाय लेभेलावनो थानांगौ जादों आरो फैयै दा नै लेटेस्ट जिथु इस्यु जाबाय थादों जोंहा गावजों गाव लिडारफोरनि पलिटिक्सआ सोरबा जाथिखौ बोखावनायनि नङा पलिटिक्सआ जाथिखौ लानानै डेभेलप खालामनायनिसो दिनै बिपिएफआ फैबाबो बर' जाथिखौनो डेभेलप खालामनांगोन इउपिपिएल फैबाबो बिथांमोनाबो नायनांगोन सोरबा कंग्रेस फैबाबो नायनांगोन बिजेपि फैबाबो नायनांगोन जुदि जोंहा दिनै आन्दलना हाथियारनि आन्दलना मोनथाम फेसाव जोब्बाय दा जों माजों नांबावनो दा गतिके जोङो फाइनाल सलुसन जोङो गावजों गाव मोनसे सिद्धान्त लानांगौ लिडारफ्रा आं खावलायनाया बिसो आं सासे एडभकेट हिसाबै आं मोनसे खोथाखौसो बुंनो लुबैदों जे मानगोनां प्रमद बर' जोंहा हाग्रामा सार थिग लोगोसे थिग बेबायदिनो बिश्वजित दैमारि सार आरो गनो गोनां जों मोजां खबर मोनगासिनो दं जे साननैसोनि उनाव गगोन होननानै जोंहा रन्जन दैमारि सार बिथांमोना ज' मोनसे टेबोलावनो ओंखाम बोथिसे जालायनानै ग्रें जुदि रायजो राजाखौ बिनिफ्राय फैगौ दिनफ्राव जुदि मोजां मेसेज हरनो हायो जे जोंनि बर' जाथिया खौसे जाबाय बै दिनखौसो बर'आ नेना दं बर'आ मालाबाबो सोरनिबा बिपिएफनि प्रपगेन्डा सोरबा इउपिपिएलनि प्रपगेन्डा सोरबा बिजेपिनि प्रपागेन्डा सोरबा रन्जन दैमारि गखांनायनि उनाव बिथांमोननि मा प्रपगेन्डा फैगोन जाथिखौ लानानै मा बोखावनाय फैबावगोन बेखौ नेनानै थायाखै रन्जन दैमारिया फैगोन गबोगोन जाथिनि थाखाय मोजां मावगोन हाग्रामाया देरहाबाबो जाथिनि थाखाय मोजां मावगोन सोरबा प्रमद बर'आबो जाथिनि थाखाय मोजां मावनांगोन बिथाङा दा रुलिंआव दङ थिग बिथांमोना जुदि कम्बाइन जुदि ज' जायोब्ला जों बेखौसो लुबैदों दा जेरै आं मोनसे मेथाइ गोसोआव फैदों जे जोंहा दावराव देख्रे बिथांनि जे मोनसे मेथाइ आंनाव गोसोआव फैदों बे जाहैबाय मा थांखांनाय जिथु भुल खामानि बेखौ बावगारलायदो थांखांनाय जिथु गोरोन्थिफोरखौ निमाहा होलायदो ज' जादो दिनै बयबो बर' जाथिया ज' जानायखौ लुबैदों नेबाय थादों हांखुर जानाय दं खौसेथिनि लामायाव जे सोरबा गावबो एसे कमप्रमाइसखौ दोनथ'योबा इउपिपिएलआबो दोनथ'योबा बिजेपिखौथ' आं बुंथ'ला खारन बिथांमोना नेसनेल पार्टि आङो दिनै स्पेसियेलि जोंहा रिजनेल दल इउपिपिएल एन्ड बिजेपि सोरबा बिपिएफनिफ्राय जोंहा मानगोनां खाम्फा ओंखारलांदों गाबोन थिग बिदिनो ओंखारलांबाय आरो थिग बिदिनो सोरबा ओंखारलांबावगोन आरो जाथिया बेजों जेबो मुलाम्फा जाया नङाना बिथां ओंखारलांनाय माने बिथांमोना गावलांबावनायसो खौसेथि जानायनि लामाथ' नङा जि जादों बेखौ बावगारनानै आंनिबाथ' ज' जानांगौ आं बेखौसो बे दिनैनि बे बेलासे समाव आं मेसेज हरनो लुबैदों जाहाथे जों 2025आव गावनि बिदा फंबायनि गावस्रालायनानै शपथ ग्रहणाव जों मोदैखौ नुनो मोननाङा जोंनि बर' बिदा फंबायनि मोदैया जिदिनखालि जानो नाङा मानो होनबा जोंनि दिनै देबोरगावआव थां 5000नि बारा शहिद जानानै दं बिथांमोनखौ बावगारबाय नामा आरो थिग एनडिएफ बे बिदा फंबायनि दिनैसिम सिमेट्रि खालामनो हायि थाखुमानानै बारि खना दंबावो बिथांमोनाव सोंहै बिथांमोना मा बुंदों बिथांमोननि आत्माया आरो जायनि न'खराव जिनाहारि खालामजादों भुमका बायदि जायगायाव बे बिथां आइजोमोननि न'खराव सोंहै बिथांमोना इउपिपिएल खालामनो लुबैदों ना बे बिपिएफ खालामनो लुबैदों ना बिजेपि बिथांमोना रावबो गावस्रानायखौ लुबैयाखै बिथांमोना खौसेखौनो लुबैदों आं बिनि थाखायनो मोनसे खावलायनाय जे जोंनि लिडारफ्रा गावनि इग' प्रब्लेम सोरबा एसे बुंबानो दाय जानाय अर्थात कनस्ट्राक्टिभ क्रिटिसिजमखौ लानानै आवगायबोबा बेखौसो आं मोजां मेसेज दिनैनि बे लाइमोनफोरा जादों गुड पलिटिशियान ओंखारबोनो हागोन आरो दिनै साफा ओंखारलांगोन गाबोन साफा ओंखारलांगोन
मा एग्जाम्पल सेट खालामगोन उनाव उननि जोलैनो मा पलिटिकेल केरियारनि मा सेटआप खालामगोन जायखौ दिनै रल मडेल होनानै दिनै पलिटिक्स खालामदों बिथांमोनानो जुदि दिनै बेफोरबायदि सानफा एफा मोनफा मोनफा दिनै जुदि समाजाव बिदि गुबुंले जाबाय थायोबा फिउचार पलिटिशियान मा पलिटिशियान ओंखारगोन जोंनि माबानिफ्रायलाय मा होनो दिनै फैसा थाखानि उनाव खारफादों होननानैसो बुङो लिडारफोरखौ मानो आं स्पेसियेलि दिनै जोंहा मानगोनां खाम्फा बरगयारि सारखौ बुंनो लुबैदों खावलायनो जे साराबो जि माबा मोनसे दुखु दाहा जुदि जालायलायदोंबा गावबा गावनि दलाव था मानो नेशनेल पार्टियाव थांनो आरो इउपिपिएल आरो जों बिपिएफ बिदा फंबायसो रावनिबो दल नङाना सोरनि दल बेलाय मोननैबो दलानो जाहैबाय नेशनेल मोनसे इस्युखौ लानानै जन्म जानाय दल इउपिपिएल दलाबो बिटिआरखौ लानानै एनडिएफबि बिदा फंबायखौ लानानै जोनोम लानाय दलमोन बिपिएफआबो जोङो बिएलटि बिदा फंबायखौ लानानै जन्म जानायमोन इस्युआ जोंहा एखे मोनसे खुनु बेहाय जोंहा बेलेग इस्यु गैया गावजों गाव मुगैलायनायनि खोथा गैया खौसे जानानै जों बोरै जोंनि सुथुरखौ जों खेबसेनो गादबनानै दोननो हायो जों बिनि सायावसो जों दा जोंहा फिउचार स्ट्रेटेजिखौ जों बिनि सायावसो जोङो नोजोर बोनानै लिडारफ्रा ज' मावनांगौ आरो थिग बेबायदिनो जोंहा माखासे दिनै नन अर्गानाइजेसन दङ एलाइड अर्गानाइजेसन जाय बर'नि जेरै साहित्य सभा एबसु थिग बेबायदिनो मा होनो माखासे दल दङ जेरै हारिमु आफाद बिदिनो आबादारि आफाद नानानथा दल दं बिथांमोनाबो दिनै खौसे जाजानायखौ लुबैदों दिनै राजनितिक दलानो दुरबल बा जों मा जानो आं जेब्ला लेखा फरायनो मोनबोदों मोनथाम इस्युआव मोनबोदोंमोन दे जाथिया मोनथाम इस्युजों थांना थानाय जाहैबाय मोनसेया जाहैबाय मा जायखौ होनो ससियेल सिस्टेम ससियेल सेटआप जोंहा माखासे ससियेल जेरै नियम निथि दङ जुदि ससियेल नियम निथिया जुदि मजबुतबा जाथिया थांनानै थायो ससियेलनि उनाव मा थायो इक'नमिक रां रुफानिफ्राय लानानै जुदि जाथिया जुदि बेंगुरा जालाङोबा जों मालायनि न'आवनो खामला मावनानै जानांगोन जों सोरनिबा थोरसि लथा गेसाव गुफुन जानानै थानांगोन थिग बिनि थाखायनो जोंनाव रांखावरिफ्रा मजबुत जानांगौ जाथिया लास्टआव बिसोर मोननैखौ जुदि मजबुत खालामसिनोबा जाहैबाय गणतान्त्रिक बेबस्थायाव जोंहा मा दङ पलिटिकेल सिस्टेम जुदि जों पलिटिकेल सिस्टेमाव जुदि जोंनि जाथियानो जुदि पलिटिकेल सिस्टेमाव हाबनानै जुदि जों खौसे जानानै मजबुत खालामनो हाया होमबाना जों जाथिया मा बे मोनथामबो थाया दा जेरै एसे थांनाय बायदि दोरोदनाय बायदि मोनदों अबेबा मोनसे खुन्थाखौ जों जायनि थाखाय दिनै जोंनि बर'नि थिखादारफ्रा थैहांनायखौ जों खोनानो मोन्दों थिग बेबायदिनो जोंनाव दिनै मा रांखावरिनिफ्राय दिनै फैसा थाखा हाबनाया जोंनि बिटिसि ओनसोलाव खमायनो मोन्दों थिग बेबायदिनो मा गामियारिफ्राव मा होनदों फैसा थाखानि ट्रेनजेक्सना खम जादों अर्थात मा मोनथामबो सेम सिस्टेमाव दङ दा थिग बेखौ लानानैनो आङो जोंहा पलिटिकेल सिस्टेमा स्ट्रं जा होमबानो बे मोनथामा स्ट्रं जागोन आरो बेजों लोगोसे जोंहा मा दंबावो दा जोंहा BKWSनिबो एसे बुंनांगौ दंमोन आं बेखौ उनाव बुंसिगोन मानो होनबा जोंहा दा बिथांमोनाबोथ' बिटिसिआव हाबनो बिराद लुबैनानै दङ BK जेरै गफुर साइडनिफ्रा बिथांमोननि थाखायबो जुदि जोंहा रुलिं गभर्नमेन्टआ जिहेतु हाबबाय होननानै बुंबाय थादों दा बिथांमोना इलेक्सनखौ फैगौ बिसायख'थियाव होनो मोनगोन ना मोना बेखौथ' लिडारफोरासो मोनसिगोन खिन्थु जों दा आं स्पेसियेलि आं दिनै फैनायनि कारना जाहैबाय बिकज अफ एडभकेटफोरनि माखासे इस्युखौ लानानै आं दिनै स्पेसियेलि बुंबाय बेजों लोगोसे गावजों गाव जाहाथे बिपिएफ इउपिपिएल जानानै बाराद्राय बेले बेजे खालामबाय थानो नाङा जिहेतु इलेक्सना फैगासिनो दं हानायमानि खौसे जानो नाजा आं बेखिनि बुंनानै फोजोबबाय